Hello लोगोफोर गामियारि सिख्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नै जोंहा गामियाव हाबा दङ। हिन्जाव गोदान लायनो थांनो नागिरदों। फुवा बोथोरा गुसुथार। दा फुंनि 7टा जाबाय। दांथलाव हिन्जाव गोदान लायनो नागिरदों जोंहा। माखासे सेलफि लागासिनो। हाय होनब्रा। सोनिया सोनिया हिन्जाव गोदाननि न' मोनफैबाय जोंहा। नोंथांमोना नायलांबाय थादो हिन्जाव गोदाना माबायदि देखायनोसै हिन्जाव गोदानखौ। हिन्जाव गोदाननि न'। हिन्जाव गोदान नांफैग्रा। हिन्जाव गोदानानो देलायबाय। हिन्जाव गोदान देलाय होबाय जोंहा नै आसान सोदों आनै। ओरै हमना आं नागिरो नोंनिल' महर। आं खोनायो नोंनिल' खोथा। आं नागिरो नोंनिल' महर। आं खोनायो नोंनिल' खोथा। नायग्राफ्रा नोंथांमोना नायलांबाय थादो बर'नि हाबाखौ हाथासुनिखौ। आं नागिरो नोंनिल' महर। आं खोनायो नोंनिल' खोथा। आं नागिरो नोंनिल' महर। आं खोनायो नोंनिल' खोथा।
Jangan